बैसागु बोथोरनि गाजा गोमजायै रंजानाय समावनो गंसे नखराव दुखुनांथाव जाथाय। बैसागु मोसानानै न' फारसे थांफिनबाय थानाय समावनो 5 दान गोरबोआव थानाय हारिमा बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ गाज्रि बुदों। जाहोनाव लावथिजों बुजानाय हारिमा बसुमतारीया गोब्राब जोखोम जानानै दासान्दि देहा फाहामसालियाव। बे जाथाया नुजाथिदों धेमाजि जिल्ला गगामुं मिमां हालामनि दैसागुरि गामियाव। दैसागुरि गामिनि हितिसर बसुमतारीनि असे बिसि हारिमा बसुमतारीया मोनाबिलि समाव गामिनिफ्राय बैसागु मोसानानै बिमा फिसा न' फारसे फैगासिनो दंमोन। बे समावनो हाजिरागुरि गामिनि नखरसेनिनो 3 बिमा फिसा बिहामजो लोगो नांनानै हारिमा बसुमतारीखौ लावथिजों बुनानै गोब्राब जोखोम खालामो। बुग्राफोरनि मुंखौ बासन्ती बसुमतारी, पुर्णिमा बसुमतारी आरो मालिका बसुमतारी होननानै मिथिनाय जादों। गाज्रि बुजानानै जोखोम मोननाय हारिमा बसुमतारीखौ दायो डिब्रुगड़नि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बबेखानि आइजोनि देहा हालोदा जोबोद गाज्रि होननानै मिथिनाय जादों। बे जाथायनि सायाव नखरनिफ्राय मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। बेरायनो थांदोंमोन इयावबो मोना आबासन्थिया बुदों। 3बो खानायाव हमना बुद्रुलांदों हाग्रायाव। मायाव बुदों? खर'आवबो बुदों, मोखाङावबो जोग्लिदों, उदैयावबो जोदों। बिनि सायाव आं बुंनो सानो थांनाय रबिबार मोनाबिलि बा 6टानि एसे बारबायमोन आरो लामायाव बारा गोजानबो नङा, न'नि एकदम एसेल' 5 मिनिटसोल' थांनाय लामायाव लामा ससेयाव न' खाथिनिनो सिनायखानाय सासे सिख्ला मानसि आरो बिहामजो बिनिनो बिबोनां ओमफ्राय आरो बिखुनजो 3जों माने लोगो नांनानै आंनि फंबायनि हिनजावखौ हारिमा बसुमतारीखौ जोबोद गाज्रि बुनायनि थाखाय आं माने गोसोआव बिराद माने गाज्रि मोननानै दङ। बिनि थाखाय आं माने दा गोख्रों माने एक्सन लानो थाखाय आङो बयखौबो सापर्ट होजानो लुगैदों। रायजो राजा आरो गासिबो जाथि फरियाल गासिबो आरो सरखारखौबो आं एसे गोख्रोङैनो एक्सन लाजानो लुगैदों आरो माने आंनि बिबोनाङा दासिमबो थांनाय देवबार, मैया समबार, दिनै मंगलबार दिनैसिमबो खर'आ माने जेबो थाल गैया बेना, जेबो हमनोनो हाया। ओरैनो नुनायावथ' फिसाजोबो दं, फिसाजोनाव सोंनो हागोन। आंबो फिसाजोनाव सोंबाय, फिसाजोआ होनदों माने आइखौ बुख्लायग्रोदों, गनजों बुख्लायग्रोदों होनना बुंदों आरो। ओमफ्राय गनजों बुख्लायग्रोनाया नंगौ, आं नुनायाव माने बे जनानै गाबबाय थानायाव सिखारनो हाला नालाय आं थांना मोनहैनायाव आं फिसाजोखौ गाबबाय थानाय खोनानानै खारलांदों। ओमफ्राय आंनिनो न' खाथिनि बिदा जानाय सासे बेबो खारलांफादों। बे खारलांफानायाव माने नुहैनायाव माने थै लिलि लाला मोखां गंसे दोलाबनाय खुख्लाबनाय, गोदोनाया सेरथेनाय गोसोम गोजा, खर' खाथियाव बुनायाबो ओरै थै बोहैनाय, गन्थङाव जोदोंनो, मोखाङाव जोना होदोंनो माने सिख्ला मानसियानो। बिनि थाखाय आं जायनिखि बुदों बिसिनि मुंफोरखौ बुंनो हागोन? बिसिनि मुंखौ आं बुंनो हागोन बारु। फिसाजोनि मुङा जेनेबा आं बिमानिखौ खोन्थाग्रोनोसै। बिमानिया बासन्ती बसुमतारी, फिसाजोनिया मलिका बसुमतारी, ओमफ्राय बिहामजोनिया ओरैनो जों गलापि होनो, नाम गोदाना पुर्निमा। दा बुजानाया मा अबस्थायाव दं? बुजानाया दा जोबोर गाज्रि सिरियासावनो दङ आरो दासिमबो। प्रेगनेन्टमोन आरो बियो। प्रेगनेन्टआव माने आङो एकदम 5 मानि बारबाय, बिराद गाज्रि माने प्रेगनेन्ट मानसि नालाय दा जों बिदि बुजानो नाङामोन। आरो बिदि माबा मोनसे दाय दंमोनबा आंनि सिगाङाव आं बिबाजै हिसाबै बा हौवानि सिगाङाव, बिनि हौवायानो मिथिया, बिनि हौवा असेयानो मिथिया, आं बिबाजै असेयानो मिथिया, न'खर गंसेयावनो दङ जोङो। आरो बे दायखाय जादोंना मादों जों जेबो दिनैसिमबो खोनाफेराखै नुफेराखैबो। आरो बेबायदि खालामदों ना मा जोङो जेबो दिनैसिम मिथिया आरो बिनि थाखाय मानि थाखाय बेबायदि एसेबां गाज्रि बुग्लिखो आंनि बिबोनांखौ, बिनि थाखाय आं माने मिथिजानो लुगैदों आरो दा। दा नोंथांमोना पुलिसनो एजाहार होनाय जाबाय? एजाहारखौ होबाय, मैया 16 थारिख खालिनि मोनायाव हैनाय जादों आरो। दा बेमारिया अबे मेडिकेलाव? दा मेडिकेलावथ' 3 सोलायनाय जाबाय, गगामुगाव लांबाय, गगामुगाव हाया होनबाय, धेमाजि प्राइभेटआव सोबाय, प्राइभेटआवबो दिल्लीफारि मानसिखौ जों रिक्स लानो हाया, केस गोनां मानसिखौ होनना बुंबाय। बिनि थाखाय सरकारियाव लांबाय, सरकारियावबो दा मैयायो जों हाला, बिनि खर'खौ जों फाहामनो हानाय नंला, डिब्रुगड़आव लां होननानै बुंनायखाय दा डिब्रुगड़आव लांबाय आरो। होमबाबो जों मानसियाल' थांथों, दा सासेनि लोगोआव सानै गर्भबती मानसि नालाय बिनि देहानि सिङाव बे बुजाग्राया होनदों आंखौ जोबोर उदैयाव जोग्लिदों, खर'आव बुख्लायसे बुख्लायनानै उदैयावबो जोग्लिदों आं।
होननानै बुंबाय नालाय बे जों दा माने सिंनि देहा सिंनि सासे गोरबोआव थानाय गथ'खौ जों जेबो रिस्क लानो हाला आरो रिस्क गैला डाक्टाराबो रिस्क लाला। बरपेटा रडनि मुरि बाजारनि बरपेटा पुलिस थानानि खोलाहा थानाय दावला हटेलनि साखाथियाव गोदानै R&D मेडिकेल मुंनि गोदानै गंसे देहा फाहामसालि खुलिदों। बे देहा फाहामसालियाव गोबां बेमारफोरखौ नायनाय जागोन, जेरैहाय डायबिटिस, लोमजानाय साजानाय, आथिं आखाइ, मोदोमाव सानाय सुनाय, भां, गान्जा, डेन्ड्राइट, ड्राग्स बायदि फेग्रा मुवा लानाय, फेग्रा मुवा मोनाब्ला हमथानो हायि जानाय बायदि बायदि गोबां बेमारफोरखौ बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनाय जागोन। बे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय गुवाहाटीनिफ्राय मोजां डक्टर फैगोन आरो बेयाव मुलिफोरखौ खम बेसेनावनो मोननो हागोन। R&D मेडिकेलाव फाहामथाय लाफैनो थाखाय गाहायनि जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नाम्बारा जाबाय 8099480118।